आंनि अनजाग्रा लोगोफोर उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय बे बुहुमाव बे मुलुग संसाराव थासान्दियाव नोंथांमोननि जिबनावबो आंनि जिबनावबो जों साफ्रोमनिबो जिबनावबो आनजादानो आनजाद फैबाय थायो। मोनसे आनजाद जोबोब्ला गुबुन मोनसे आनजादा सफैयो। दा बेबादिनो 101था फैबाय थायो। दुखु खस्थ' गाबनांनाय लोमजानाय न'खराव थैनाय आरो गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाफ्रा फैयो। दा बेबादि समाव जेंना फैयोब्ला दुखु खस्थ'आ फैयोब्ला आनजादा फैयोब्ला जों मा खालामनांगोन? जोङो इसोरनियाव आसा आरो भरसाखौ दोननांगोन। इसोरनियाव गोरा फोथायनांगोन। जेब्ला नोंथांमोना आरो आं जों बयबो गोरायै इसोरनियाव फोथायो आसा आरो भरसाखौ दोनो इसोर हायै जेबो गैया। दा बिनिखायनो नोंथांमोनाबो आरो आंबो जों बयबो सिन्था जानो नाङा। जेब्ला फैदो बिनि बिसय फंनैसो सावरायनो थाखाय आङो दिनै उन्दुनायनि सिगां आखायाव लाबाय। नंगौ आंनि अनजाग्रा लोगोफोर बे बुहुमाव थासान्दियाव ओरैबादि थासारिफोर फैयो। जों मोनथिगौ दैज्लां बोथोराव जेरै सारअन्थाइ गावो, बारहुंखा फैयो आरो सागराव ढौ जाखांनाय बायदि नङाबा गिदिर दैमायाव ढौ फैनाय बायदि नोंथांमोननि जिबनावबो आरो आंनि जिबनावबो बेफोरबादिया फैयैनि जेबो माना गैया। बे दोहौआ, बे बारहुंखाया, बे सारअन्थाइ गावनाया निस्सय जोङो बे बुहुमाव थासान्दियाव जेब्लासिम जोङो जोंनियाव मोदोम सोलेर आरो जिउआ थागोन बेबादि जेंनाफ्रा फैबाय थागोन। दा बिनिखायनो बेफोरबादि फैयोब्ला जोङो बयबो नारभास जानो नाङा। जानजिखौ खाफ्रानानै फै जों हाया नामा आं हाया नामा होननानैहाय जुजिनांगोन। अब्ला निस्सय इसोरा नोंथांमोनखौबो आरो आंखौबो जों बयखौबो हेफाजाब होगोन। बुंनो थाङोब्ला आंनि अनजाग्रा लोगोफोर जेरै जानांगौ नोंसोरनि जिबनावबो 101था जेंनाफोर फैयो आरो आंनि जिबनावबो 101था जेंनाया फैबाय थायो। मोनसे जोबोब्ला मोनसेया फैयो आरो मोनसेया जोबोब्ला मोनसे गोदाना फैखाङो। आं नैबे मोनसे जाथाय जानायखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायनो सानदों। दा बेनो जाबाय जेब्ला आङो आमेरिकायाव USA आवहाय 3 मास दंहैयोमोन। दा बे समाव आङो लुसियाना स्टेटनिफ्राय जायगानिफ्राय एर'प्लेनखौ लाबाय, एयारपर्टआव लाबाय आरो निउयर्क फारसे आङो दावबायगासिनो दङमोन। सिगां गिबियाव मोजाङै मोजां दावबायलांगासिनो दङ, जेबो जेंना गैया। जेब्ला गेजेराव मोनहैयो लामा ससेयाव मा जाबाय ओरैबादि गुंग्रुं गांग्रां अखा हाबाय, बारहुंखा फैबाय, सारअन्थाइआ गावबाय आरो ओरैबादि जाबाय एर'प्लेनानो गोग्लैहां जाबाय जेरै फुथुलाफ्रा ओरै मोसायो। दा बेबादिनो आं गाखोनाय एर'प्लेना ओरैबादि मोसानाय बादि जाबाय, गोग्लैहां जाबाय। आङो ओरैबादि गिबाय दिनै थैयाब्ला आङो थैनाय नंलिया ओरैबादि गिबाय।
सोर बासायबावनो सोर फैबावनो बेसेबांबा गोजौआवहाय औवा दान्दाफोरजों सुंथाजायाबो आरो गाहायावबो नामायजायाबो मा खालामबावनो ओरैबादि नाना रोखोमनि सानबाय आङो आरो ओरैबादि इसोरनियावनोबो बिबाय आंखौ हेफाजाब होदो आंनि जिउखौ बासायदो आरो बे उरुफोरनाव जायफोर गाखोदों बयनिबो जिउखौ बासायदो होननानै आं बिबाय थाबाय हान्थु गोलाया मावजोब्बाय आरो मानसिफ्राबो ओरैबादि गाबख्रावजोब्बाय ओरै थांलाय ओरै फैलाय आरो बेबादि जाफुनाय समाव मा जाबाय जायफ्रा बे उरुफोरनाव गाखोदोंमोन बिसोरनि मेगना आंनियाव नोजोरा आंनियाव नांबाय मानो होननानै बुङोब्ला बै समावहाय आङो नैबे सोटखौ रमान कलार होननानै बुङो दौरिफोरनि सिनाखि दौरिफोरनि निसान जाबाय बियो दा बेखौ आं गानदोंमोन दा बिनिखायनो बे उरुफोरनाव गाखोग्रा मानसिफ्रा बिसोरो सिनायबाय आं सासे दौरि होननानैहाय दा बिनिखायनो जानांगौ बिसोरो ओरैबादि बोलोखौ मोनबाय ओरैबादि फोथायनायखौ मोनबाय दा गोबाङानो आंनि खाथियाव फैबाय आंखौ दांफैबाय खायसेबा गोबा फैबाय आरो आंखौ बेंखन फैबाय आरो बिसोरो फादार होननानैहाय ओरैबादि गाबख्रावजोब्बाय बेबादि समाव आंसो मोनथिगौ आंबो बेसेबां गिदोंमोन हान्थु गिलियानो मावजोबदोंमोन बे समावहाय आङो जेबो जायैबादि देखायफ्लाबाय नाथाय आंसो मोनथिगौ सिङावहाय माबादि आंबो बिसोरजों लोगोसे गिफादोंमोन नाथाय इसोरनि अननाया गेदेर बिसोरबो ओरैबादि मेगन मेसेबथाबनानै बिबाय आरो आंबो बिबाय जों बयबो बिबाय जाय फारा फारि बिजोब्बाय आरो जेब्ला निउ मोनहां जायो लासैनो बे गिथाव बाथाव थासारिया सोलायबाय आरो मोजां सुदेम गोजोन जाफिनबाय आरो बयबो रंजाबाय खुसि जाबाय आरो साफ्रोमनिबो मोखाङा गेवबाय मोजां मोनजोब्बाय अब्ला नायदो आंनि अनजाग्राफोर दा बेबादिनो नोंथांमोननि जिबनावबो आरो आंनि जिउआवबो बेफोरबादिनो जेंनाफ्रा बेफोरबादिनो दुखु खस्थ' गाबनांनायफ्रा फैगोन आरो फैगोन जुदि बेबादि समाव जोङो इसोरनियाव आसा आरो भरसाखौ दोनोब्ला गोरा फोथायनायखौ दोनोब्ला निस्सय इसोर हायै जेबो गैया दा बिनिखायनो नारभास जानो नाङा सिन्था जानो नाङा गाबनो नाङा बेफोरबादि फैयोब्ला जों इसोरनियाव जानजि खाफ्रानानै फोथायदिनि आरो गोरा मिजिं आसा आरो भरसाखौ दोनदिनि दा बिनि बिषय गोबां बाइबेलाव जों फरायनो हायो आं दिनै मोनसेल' फरायथिनानै होनो सानदों बेनो जाबाय मार्कसनि गाहाम बाथ्रानिफ्राय 9 सिरियाव जों मोननो हायो जाय फोथायो बिनि थाखाय गासिबो जायोनो जाय फोथायो बिनि थाखाय गासिबो जायो दा बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर इसोर हायै जेबो गैया जों फोथायनांगौ बिनियाव फैनांगौ आसा आरो भरसाखौ दोननांगौ बिदि खालामोब्ला निस्सय इसोरा नोंथांमोनखौबो आरो आंखौबो जों बयखौबो हेफाजाब होगोन हाजार बारहुंखायानो फैया मानो सारअन्थायानो गावा मानो बेसेबां ढौ गिदिरानो फैया मानो जोंबो जेबो खालामनो हानाय नङा जेब्ला जोङो फोथायनाय आसा भरसाखौ इसोरनियाव दोनो जेब्ला फैदो बे आसा आरो भरसाखौ दोनबाय थादोनि हामबायसै आंनि अनजाग्रा लोगोफोर बे भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला गुबुनफोरनोबो लोगोफोरनोबो शेयार खालामहरदो आरो कमेन्ट बक्सआवबो लिरदो आरो खेबसेबाव हामबायसै गोजोन्थों इसोरा नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा बोर होबाय थाथोंसै आरो गोजोन हर